Hui, maju mendeng. Depan jinane. Maju mendeng. Depan jinane. Oh iya masa biarana nैबे माइब्रा बिदैया रायजोफोर. खोबदो. मानसिफ्रा लुबैलै. गोदान मोनले गस्लाया नै अफ्लंजोब्बाय नै एन्जरा. खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव फुङावनो जारि जालायबाय आरोना आंहा रायजोफोर एकदम जाथ्रा नस्थ'नो गद्रेज नांगौनो. माजों बायना होनोलै आं गद्रेज मोनैनि दाय जागासिनो दङ नै सर्केस मोनैनि नै सर्केसा बायजोब्बाय नालाय नै बियो नै जि दोनजाला नैबे सर्केसा बायजोब्बाय नालाय सर्केस नांगौनो फुङावनो जारि जागासिनो दं आरोना आलनायावसो दोनजोबदों आरोना जिखौ नै आलनायाबो बायहां जालायबाय नै होलो मावजोबो बेनिफ्राय आंनाथ' जि दोनग्राया नै एकदम फुरा माने बाथाम बिद दोसथाबखानाय गाजोल दोजोबनाय बेयावसो दोनो आरोना आङो जिफोरखौनो खननो मुस्रि थिखोनो जि सुनो थिनबाथाय बिराद दाय जायो आरोना फुङावनो जारि जाबाय आरोना आंहा गायखिमोन सर्केस दङ नै दा बेयाव एन्जर हाबजोबो नालाय नै बेखौ अफ्लंबाय नै गद्रेज गैयैनो अफ्लंजोब्बाय आरोना आर'नाइया गोदानथारमोन रायजोफोर ओमफ्राय नै बेखौबो अफ्लंबाय नै नायनो हागोन रायजोफोर नै बेखौबो गोदानसोमोन गस्लाया बोखारलायखौ गोदानसोमोन नै गोदान मोनले गस्लाया नै अफ्लंजोब्बाय नै एन्जरा गाननो आसा थाबाय गस्लाया 550 लादोंमोन बेबो केन्सेबो लायाखैमोन आर'नाइया नै बे सर्केसाव माने एन्जर हाबनानै अफ्लंजोब्बाय एन्जरखौ खारहोनो थाखाय मा फर्मुला बाहायनांगोन एसे कमेन्ट खालामनानै खिथाहरब्लानो जाबाय आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन मोजां जिफोरखौनो माने अफ्लंजोब्बाय आरोना एन्जरा मा फिसिदों होनदोंमोनलाय नोङो बैसागुनि होलाय देखायलाय बोखारनानै ओरै लाबोलाय देखायलाय नायनि खैदिनसो जाखो 6 मास जाबायनोलै रायजोफोर नैबे माइब्राया नै बैसागुआवहायसो लोंगोन माने बैसागुनि थाखाय जेबो नाङाखै जेला माबालाय बोखारलाय बे जाहैबाय माइब्रा बिदै रायजोफोर बैसागुनि थाखाय फिसिनानै दोनदों आरोना जाहाना फैबा मोनलोंगोन आरोना माइब्रा बिदैखौ नै बिराद मोजां मोदोमदोंलै आयै गोथाव मोदोमखाबाय बेखौ खेवबावलाय लोंबाय थायो नामा नोंलाय नै कालारा गोजा जालायबाय नै रायजोफोर बैसागुआव लोंनो थाखाय माइब्रा बिदै गोमो जालायबाय नै माइब्रा बिदैया आंबो दाङाखै दै लोंजेनाखैनो रायजोफोर बे माइब्रा बिदैखौ बानायनानै दोननाया संनानै दोननाया मास मोनथामानो जाबाय आरोना 6 मास जाबावबायनो आं बारा मिथिया आरोना माला संखुमानानै दोनदों बेबायदि नै खेनसे नायबावस्रादो बैसागुनि माइब्रा बिदैया नै खेनसे नायबावखादो बिदि सेराव सेस बिदै गोजानो आदालकस नै माइब्रा बिदैया नै आरानारायण माइब्रा बिदै बैसागुनि थाखाय संनानै दोनदों सोरबाफोर फैफ्लांबायबा मोनलोंगोन खोबदो लुबैगोनलै मानसिफ्रा खोबदो मानसिफ्रा लुबैलै खोबदो मानसिफ्रा एकदम दा लुबैगोन रायजोफ्रा गोमो जालायनानै दं आरोना माइब्रा बिदैया एम्फौ जाहोनांगोनलै माथो मानसिफ्रा माइब्रा बिदैयाव एम्फौ जाहोयोलाय एम्फौ जानाया मोजां नङा दोनदो खनायाव दोनदो माइब्रा बिदै बियो माइब्रा बिदैखौ खनायाव दोनबाय आरोना रायजोफोर बैसागुआव जुदि फैफ्लांबायोब्ला खाफालफ्रा मिलायब्ला मोनलोंगोन आरोना रायजोफोर बेनिफ्राय नै बिथिंजाय सावगासिनो दंलै नै रायजोफोर लकेल माने गियान फानि नै दैयाबो दुंबाय गारनांसिगौ उफाय गैया बेफोरखौनो सावनानै एसे न'खरफोरखौ सोलिलाङाब्ला अमाबो दङ आदारबो नांगौ जायो गाइसमोन बिनिखायनो सेंग्राफोर गोसोआव ला गावनि जिउखौ 25 बोसोर जिउखौ खस्थ' खालाम 25 बोसोर जिराय मोनजालांगोन आरोना नोंथांमोन नङाबा आद्रा खिद्रा गेजेर खन्द'आव हाबा जानांगौब्ला जों बायदि सेरेब सावलाबायनांगोन हाजिरा खामला मावलाबायनांगोन हाजिरा खामलाखौथ' दानि दिनाव सेंग्राफ्रा सोर मावबावो मावलानो खामानिफोरखौ सोर मावो बेनिखायनो फरायनानै ला
आरामै संसारखौ जालांबाय था नङा होमबा लोगोफोर लायथां बन लायथांदों दे आङो खनै लाबो खनै नुबाय दा सेंग्राफोर हिनजावफ्रा माबायदि थिनो बना बायना दोनखानाय दं नै एसे बिदिनो मावनानै संसारखौ जालाङाब्ला माथो मावबावनानै जाबावनो गोदो फरायनो होनायाव नोंबो लेखा फरायदियाब्ला नोङो जुदि फरायनानै साख्रिफोर लानो हानायमोनब्ला दा आं आराम जिराय जिराय मोनजासिगौमोन आरो फरायनोबा नोंखौ मोनामोनबा आं बेलेगसो लासिगौमोन साख्रियाव लानो नोङो साख्रि लानायमोनब्ला आङो दा जिराय जिराय मोनजासिगौमोन ना आरामनो नोङो साख्रि लानायमोनबा आं बिदि मावनाङामोन दा आंलाय मानो लानांगौ नोंसो लानांगौ ना हिनजावफ्रासो लानांगौ साख्रिखौ हौवाफ्रा लायो खेनबेसे गारखो दैया खेनसे खस्थ' बेजों हाबा जाफैनाया मावनांगोन उफाय गैया बेफोरबायदि मावाब्ला बोरैथो जानो मावनांगोन दा टिबुल सेरनायावबो नै हां गलायदों खस्थ' मोनदों लोगोफ्रा थाब खालामनानै साबसक्राइब खालामनांगौ आरो लोगो दा बेखौ संनांसिगोन ना ओमफ्राय नै बिदिनो हराव ओंखाम लाबोनानै होफैनाया लोंनानै थाहैदोंमोन बेलेगाव नायदो मेंबाय आं उन्दुना सानसां दसे खामानि बाराबाथाय मटर नांलायालै जोंना नै हेमन्त मामानि दै फैखायो नै दै गग्राया ओमफ्राय दिनै मंगलबार दै रायजोफोर दा बे जोंनि न'नि गोथार बाथौ थानसालिखौ दायो सुस्रांनानै लिरस्रांनानै आलारि बाथि फोजोंसै आरो ना रायजोफोर दिनै मंगलबार हुइ मादि मोनदों दो मानजिनानै मादि मोनदों दो मानजिनानै मादि मोनदों नायना ला नै सिख्लाफोर थाब थाब हाबा जाब्ला मा मा मावनांगौ गोदो फरायनो होबा फरायदिया नायना ला नै सिख्लाफोर थाब थाब हाबा जाब्ला उन्दै बैसोआव हाबा जाब्ला मा मा मावनांगौ जायो नै माबोरै मोनदों मेडाम नों दा बे दोबसिखौ मानजियाब्ला जुमायखौ बोरै संगोन अमाया बोरै आदार मोनजागोन दा नों मानजिथारनांगोन ना बिराद खस्थ' दै संसार जानाया गोरलै बाथ्रा नङा मावनाङि खामानिखौ मावथारनांगौ जायो दांनाङि खामानिफोरखौ दांथारनांगौ जायो आरोना बेसे नांबावगौ दैया खेनसे नांबावगौ किसुमान खामानिफोरखौ हिनजावफोरखौ मावब्लासो मोजां नुयो आरोना रायजोफोरना दा जों हौवाफोरा मावोब्ला बारा मोजां नुवा माने साजियालै किसुमान खामानिफ्रा ओरैबायदि दं माने हिनजावफोरा मावब्लासो माने साजियो आरोना समायना नुयो मोजां नुयो नै जाहैबाय मंगलबार आरोना बेनिफ्राय दा न'नि गोथार बाथौ सिबिसालिखौ लिरस्रांजोब्बाय बेनिफ्राय दा आलारि बाथि फोजोंनो जगार खालामगासिनो दं आरोना जोंना हम मिनिस्टारा रायजोफोर एसे नायनो हागोन नै दायो जगार खालामगासिनो दङ आलारि बाथि सावनो थाखाय रायजोफोर दायो न'नि गोथार बाथौ सिबिसालिखौ आलारि बाथि फोजोंखांबाय ओमफ्राय जोंना हम मिनिस्टारा दायो दखानाव थांसिगोन दखान दं नालाय दा न'नि खामानि जोब्बाय आरोना सेरेबखौ सावखांबाय नै अफ्रिया अमा आदारा ओंखारलायबाय दा बे अफ्रिखौ बायनो थाङोमोनब्ला 40 थाखा थांगौमोन होनबा सानफ्रामबो बायनांगौब्ला बेसेबां थांगोन मासाव बहुद थाङो बेफोरजोंनो माने टुप टाप सोलिनानै दं आरोना संसार जानायाव उपाय गैया मावनाङि बुस्थुफोरखौबो मावनांगौ जायो रावबोथ' साना माने सेरेब सावनानै जानो बा सोरनिबा खालाय सुनानै जानो खिन्थु हालादा थिनो आरोना समजों लोगोसे सब खामानिखौनो मावनांगौ जायो बा रायजोफोर ब्लगखौ बारा गोलाव खालामला ब्लगा बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन होमबा एसेनोसै गोजोन्थों।